खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों जेनेरेल इन्सुरेन्स कर्प'रेसन अफ इन्डिया जायखौ जोङो सर्ट फर्माव GIC होनना मिथियो। बेयो जोंहा इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय फैदों लोगोफोर साख्रिया। बेनिखायनो नोंथांमोना साख्रिनि गासिबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो मिथिनो मोनगोन दि नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आरो बेजों लोगोसे साख्रिनि नामा मा दं बेफोरनि गासिबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना दासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ सानफ्रामबो बेबायदिनो मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा एप्लाइ अनलाइनआ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय बे साख्रिनिया। ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाबाय एप्लाइ अनलाइननिया मार्चनि 29 खालि जोंहा एप्लाइ अनलाइनआ जोबहैगोन होननानै बुंदों। दा बेहाय माखासे आं नोंथांमोना साख्रिनि नामफोरखौ गिबियावनो खोन्थाजोबसै। एप्लाइ अनलाइनआ जोंहा दिनैनिफ्राय स्टार्ट जाखाबाय आं बेखौथ' होनखाबायानोसै। दा बेहाय माखासे साख्रिनि नामखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। फाइनान्स चार्टार एकाउन्टेन्ट्स दा बेनि थाखाय गासै टटेल भेकेन्सिया दङ 15 जन माने 15 जन मानसिखौ बे साख्रिनि थाखाय लानाय जागोन होनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ग्रेजुवेट पास जानांगौना आं नोंथांमोननो जुम खालामनि। ग्रेजुवेट पास जानांगौना नोंथांमोना माने डिग्री पास जानांगौना। डिग्री पास जानायाव नोंथांमोननि मार्कआ लोगोफोर 60% जानो नांगोननो। जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC जायफोर बिथांमोना माने जेनेरेल OBC केटेगरिनि बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा 60% नांगोन। नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि बिथांमोन केन्डिडेटआ माने 55% मोननायाबो एप्लाइ खालामनो हागोननो ग्रेजुवेटआव। होमबा नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानांगौ 60%आ जेनेरेल आरो OBCनि थाखाय ओमफ्राय 55%आ SC ST केटेगरिनि केन्डिडेटफोरनि थाखाय। ओमफ्राय बेहाय बुंदों नैबिथिं बुंनो लोगोफोर जेनेरेल बे जेनेरेल साख्रिनि थाखाय गासै टटेल भेकेन्सिया 15 जन दङ। दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानांगोननो। एनि डिसिप्लिन होन्दों लोगोफोर नोंथांमोना मात्र ग्रेजुवेटल' पास जानो नांगोन होन्दों। एनि स्ट्रिम साइन्सआनो जाया मानो कमार्सआनो जाया मानो आर्ट्सआनो जाया मानो। ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC केटेगरिनि बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा बिथांमोननि फरायनाया 60% मोननाय जानांगोन ग्रेजुवेट पास जानायाव। बिनिफ्राय जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि बिथांमोननिया मात्र 55% थानाय केन्डिडेटफ्रानो बे जेनेरेल साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। ओमफ्राय नैबे बे लिगेलनि थाखाय गासै भेकेन्सिया 4 दं। ओमफ्राय दा बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेचलर डिग्री थानांगोननो ल'आव। अब्लासो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंखादों। बिनिफ्राय मार्कआ जानो नांगोननो जेनेरेल OBC बिथांमोननि थाखाय 60% खमसिनानो माने 60% आरो 60% मोननायफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन। ओमफ्राय SC ST बिथांमोननि थाखाय 55%निफ्राय एप्लाइ खालामनो हागोन लिगेल साख्रिनि थाखाय। ओमफ्राय बे इन्सुरेन्सनि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया दङ 10 जन माने 10 जनखौ लानाय जागोन ना। बेहायबो ग्रेजुवेट नांगोन नोंथांमोननि फरायनाया। ग्रेजुवेटआव एनि डिसिप्लिन होन्दों नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो ग्रेजुवेटल' पास जानांगौ। बिनिफ्राय मार्कआ नोंथांमोननिया जेनेरेल OBC बिथांमोननिया 60% थानो नांगोन ग्रेजुवेटआव। ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि बिथांमोननिया 55% थाबानो बे इन्सुरेन्स साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोननो। बिनिफ्राय आरो लोगोफोर बे बुंदों गासै टटेल भेकेन्सिया जोंहा बे दङना 44 दं होननानै बुंदों लोगोफोर। नोंथांमोना बेहाय नायनो हागोन 44 दं आरो गासै साख्रिनि भेकेन्सिया। ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो खोन्थानि एजनि एलिजिबिलिटिया बेसेबां जानांगोन आं बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थाजोबनि। नैबिथिं बुंदों मिनिमाम एजआ नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्स जाथारनाय जानांगोन। 21 इयार्स जानायनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन हौवासायानो जाया मानो हिन्जावसायानो जाया मानो। ओमफ्राय नैबे बुंदों एजनि उपार लिमिट होनाय दङ। जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि बिथांमोना 21 इयार्सनिफ्राय 35 इयार्सनि सिंनिसिमा एप्लाइ खालामजोबनो हागोन। जायफोर बिथांमोना OBC केटेगरिनि बिथांमोना 33 इयार्ससिम एप्लाइ खालामजोबनो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना पार्सननि डिसेबिलिटि दङ बिथांमोना 10 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन माने 21 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि सिंनिसिमा एप्लाइ खालामजोबनो हागोन। जायफोर बिथांमोना PWD केन्डिडेट बिथांमोना बेखौ बेहाय माखासे होनाय दं आरो। ओमफ्राय डाइभर्स माबा माबि होन्दों बेहाय विन्ड'ज बेफोरनिबो होनाय दं। बेफोरखौ नोंथांमोना नायबानो हागोन एडभार्टाइजमेन्टखौ नायनो हागोन। एक्स सार्भिसमेननिबो माखासे केटेगरि होनाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जायफोर बिथांमोना सिगाङाव माबाफोर सार्भिस मावखांबायबा नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय। ओमफ्राय आरो बेहाय बे पार्सन विथ डिसेबिलिटि बिथांमोननि थाखायबो माखासे होदों बेहाय कन्डिसन होनाय दं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेफोर साख्रिनि थाखाय सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बेखौ बेहाय होनाय दङ। जेरै जोंहा फार्स्ट सेलारिया माने मास मोनसेयाव नोंथांमोननि सेलारिया
32,795 निफ्राय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होनना बे बुंदों। बिनिफ्राय नोंथांमोना उनाव गासै माने प्रमोशन मोनलांनानै नोंथांमोननि सेलारिया नैबेसिम जाहैगोन होनना बे बुंदों 65,000 सिम जाहैगोननो। बेजों लोगोसे माखासे एलाउन्सफोरबो मोनफागोन होनना बे बुंखादों। नै मानि एलाउन्स मोनगोन बेखौ होनाय दङ। नोंथांनि बे इन्टारनेट सालायनाय, मबाइल सालायनाय बेफोरनिबो मेडिकेलनि एलाउन्स बेफोर माने नोंथांमोना जुदि न'फोर बायनानै थानांगौबा बेफोरनिबो माने रुम भारानि फैसाफोरखौबो गभर्नमेन्टनिफ्रायनो मोनगोन होनना बे बुंदों। नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायनो हागोन। एलाउन्स होनाय दङ। बेखिनियानोमोन सेलारिनि माखासे होनाया। बिनिफ्राय बेहाय माखासे सेलेक्सन प्रसिडिउरा माबोरै जागोन बेखौ बेहाय होनाय दङ। जोंहा फार्स्टआवनो लोगोफोर मा लानाय जागोन ना अनलाइन टेस्ट लानाय जागोन ना, बिनि उनाव रिटेन टेस्ट, ओमफ्राय ग्रुप डिसकासन, ओमफ्राय इन्टारभिउ लानाय जागोन। बे माखासे होनाय दं सेलेक्सन प्रसेसा। ओमफ्राय मार्कआ गासै 200नि जागोन ना बे एग्जामा। ओमफ्राय बे कम्पिटिटिभ अनलाइन एग्जामखौ मे मासाव लानाय जागोन होनदों। मेनि फार्स्ट उइकआव लानाय जागोन होनना बे बुंदों। बे एग्जामा पस्टपनबो जानो हागौ। जायखिजाया मेनि फार्स्ट उइकआव जागोन आरो माने 1 निफ्राय 7नि गेजेराव जागोन मे मासनि। ओमफ्राय एग्जाम सेन्टारा बहा जागोन ना जोंना आसामनिया गुवाहाटियाव जागोन ना एग्जामा। बिनिफ्राय माखासे बिथिं मा फरायनांगौ आं नोंथांमोननो बेखौबो खोन्थानि। जेरै नै दङ टेक्निकेल प्रफेशनेल नलेज टेस्ट। नोंथांमोना नलेजनि थाखाय फरायनांगोन। बिनि थाखाय मेक्सिमाम मार्कआ 40 थागोन। ओमफ्राय कुइसनाबो 40 थागोन। ओमफ्राय रेसनिं थागोन। नोंथांमोना बेफोरखौ फरायबानो जाबाय। बे माखासे साबजेक्ट नोंथांमोना बे गासिबो साबजेक्टखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय थायोबा एसे भिडिअआ गोबाव जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना गासिबो साबजेक्टखौ मिथिनो हायो। बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। ओमफ्राय आरो बेखिनियानोसै। ओमफ्राय नैबेहाय माखासे आइडि भेरिफिकेसनाव नोंथांमोना मा होनांगोन बेखौ होदों। जेरै पान कार्ड होनो हागोन नोंथांमोना। पान कार्ड गैयाबा पासपर्ट गैयाबा नोंथांनि ड्राइभिं लाइसेन्स होनो हागोन। ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा भटार आइडि, पासबुक नङाबा नोंथांनि आधार कार्डबो नोंथांमोना होनो हागोन होनना बे बुंदों। बिनिफ्राय एग्जाम सेन्टाराव नोंथांमोना मा लानानै थांनांगोन बेफोरखौ होनाय दङ। जेनेबा इन्टारभिउआव माबोरै जागोन बेखौबो बेहाय होनाय दङ। गासिबो कन्डिसनखौ बेहाय फोरमायना होदों। बेनिखायनो नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय एडभार्टाइजमेन्टखौ। ओमफ्राय डकुमेन्टसा मा होनांगोन बेखौबो बेहाय होनाय दङ। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। जेरै नोंथांनि मार्कशिट होनो नांगोन, बार्थ सार्टिफिकेट होनो नांगोन नोंथांमोना, बेफोरनो आरो गासिबो। ओमफ्राय नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट बेखौथ' नोंथांमोना होखानांगोन। नोंथांनि फट' सिगनेचार बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगोननो। दा बेखिनियानोमोन लोगोफोर। दा गासिबो डिटेल्सखौनो आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय। दा बिनि गेजेराव नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोरनो, जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै एप्लाइ खालामनो हायो। चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो बे साख्रिनि एडमिट कार्डआ माला फैगोन बेफोरखौ नोंथांमोना आपडेट मोननो थाखाय जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।